बड'फानि मुंखौ लानानै आन्दलन खालामबोनाय, बड'फानि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बबेबा राजखान्थि हान्जानो भट बिनानै होनाय, बेफोर गासैबो सानैसो बर' लिडारफोरनि ओरैनो दिन्थिफ्लायनाया बन्द' जानांगौ होननानै बुंनाय जादों। दिलीप सइकिया सार बिथांनि बुंनाया। जों मिथिगौ सोर सोर दिनै बड'फानि मुं लानानै राजनिति खालामदों, गादियाव जिरायनो थाखाय सोर दिनै बड'फानि मुङै भट बिदों, बेखौ जों मिथिजोबो होननाय बायदि जादों दिनै दिलीप सइकिया सार बिथां बुंनाया। जुदि बिथांनि जायगायाव गुबुन बर' बिसाया बुंनायमोनब्ला, सोरबा UPPLआनो जा, सोरबा BPFआनो जा, सोरबा BJPनि बर' दैदेनगिरियानो जा, जुदि बुंनायमोनब्ला दिनै मुसुखा बानायनानै दिनै जोंनि माहारियारि आफादफ्रा सावसिगौमोन, सोंखारिसिगौमोन, प्रेस मेट होसिगौमोन, जाति द्रुहि, जाति फानग्रा, जातिनि थै सोबग्रा होननानै दिनै बुंगौमोन। दिनै बिनि फिननायखौ होनो हागोन ना? बिथांखौ सोर देरहाहोदोंमोन? बड'फानि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय, बड'फानि आद्रा थानाय मिजिंखौ, सिमांखौ, खामानिखौ जाफुंनांगौ, बिनिखायनो दिलीप सइकिया बिथांनो रायजो राजाया भट होनांगौ बड'फानि मुङाव होनग्राया सोरमोन? एबसु नङामोनबा? हा, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा नङामोनबा? बड'फानि मुं लानानै दिनै UPPLनो भट बिना होनाया, दिनै दिलीप सइकिया सार बिथांनो भट बिना होनाया, BJPनि दैदेनगिरि बिस्वजित दैमारिनो भट बिना होनाया दिनै एबसुनि दैदेनगिरिफ्रा नङामोनबा? आं माखौथ' बुंदों? BJPखौ सोर लाबोदों? BJPखौ सोर जायगा होदों? सोर देरहा होदों? दायनिगिरिया सोरनि? मुसुखा सावगौमोन हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनायबा मुसुखा सावगौमोन, BPFनि दैदेनगिरिफ्रा बुंनायबा मुर्ति बनायना मुसुखा सावगौमोन, धर्ना होगौमोन, प्रेस मेट होगौमोन, बुनो होसोगौमोन। सोरखौ होसोगोन दा? सोरखौ होसोगोन? जायगा होदो, आर'नाइ फालि गाननानै बायनानै दामि बायनानै गानहोदो बर' लिडारफोर, नङा होमबा? गानहोदो। थांबाय माथो हनै गोदोर गोदोर बर' लिडारफोरा UPPLखौ दैदेनगिरि जानानै दैदेनगिरि खालामनायफोरा थांबाय माथो हनै दिनै बुखिला बुंला सोंखारिला मोनबाय दा मजाया। लाना फैदो, इनिग्रेसन खालामफैदो, लामा बेखेवफैदो, फिथा हाफैदो, बास बेनोथ'। বডোফাৰ নাম লৈ কেৱল শাসনৰ কাৰণে যদি কোনোবাই আগবাঢ়ি আহে, তেনেহ'লে সেই মানুহক কিন্তু নস্যাৎ কৰিব BTR বাকীয়ে।